ट्रेनिंआव लेट जानायनि मोसानांसै लायदो लोगोआहाय मोसानांसैनो ट्रेनिंआवहाय लेट जाफैनायनि थाखाय सान्दुं गोसायाव बिराद गोबाव थाबाय आरोना बेनि थाखाय लेट फैबायना बेयो बेनि थाखायनो मोसानांसै आरोना नै लोगोफोर ओरैबायदि सान्दुङाव दङ। हेलो एभ्रिवान दिनैनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायहरनाय थालायबाय आसा खालामो नोंसोर मोजां दं आंबो मोजाङै दं दे लोगोफोर मोसाना होदो दे लायबाय सावगार उराव बोरै एबारना ओमफ्राय मोसानांसैलाय आरोना मोसाहैना गान खनो गावसिनि खोथासै खनदो खनदो सान्दुङा नोगोर गोसा सान्दुङाव रानबायनाय सुबुंफोरा ट्रेनिं होग्राफ्रा सोलोफोरनिया गोसा सान्दुं गोसाखा आरोना साइकेल मुस्थाखौ गोसा सान्दुं गोसाखा नै थानो हाला ना आब' थानो हायाखै सान्दुं गोसाथार सान्दुं गोसाखा थानो हाला नै এবারে বল গেলেছিগেন আরে রেডি যাবাই না বল গেলে না বল যাব না জানিও আমি মই কত বুল দিম তোমার চাব লাগিব বলৰ ফালে কিন্তু বল দেওয়াতে রেডি নাই বল গেলে না ঠিক আছে আমি ইয়াৰ পৰা স্টার্ট কৰি যাম পাবো না রেডি কৰিম না রেডি আজাওয়াবো পাগলি খুঁজিছে বেড়া ওই হাতো না ধরে नामबो गाब्रिन मोना बलखौ नायनांगौरा बबेथिं फैदों औ फैया दे नाय बला बबेथिं फैयो ओरैसो फैयो बला इथा पड़िसे मोनसे गोलैबाय खननै गोलैबाय दुइबार हइसे जल्दी এই যে এখন আরো বল লাগিছিল